खाग्राबारि बियाब माइनाव आफादा दिनै 13थि बोसोरारि माइनाव सावराय जथुमखौ खुंदों। बेवहाय सावराय जथुमाव मोनसे आयदा लाखादों जे महरै गायसननो थाखाय सियारि गियाननि गोनांथि। दा दिनैनि माने बायदि थासारियाव दिनैनि मुगायाव ओरैबायदि मोनसे थासारि फैदों जेराव मेराव माने उस्रिंखलता बांद्राय जादों। बे समायाव इसोरनि सानदांथिनि सायावहाय जे आध्यात्मिक गियान जुदि गैयाब्ला गथ'फोरखौ दबथायनो जेबो राहा गैया। बेबायदि साननानैनो बेखौ सावराय जथुमाव सरजाबफानाय जादों। आरो जेसेबां सक्ति दङब्लाबो बे सक्तिया माने दिनैनि मुगायाव दबथायनो हायोब्ला होननानै बुंबोला बे सोरजिगिरि आफा बोराइ बाथौआनो बेखौ दबथायनो हागोन। बेनि मोनसे मोन्दांथि दङ आरो बेखौ लानानैनो दिनै बे सावराय जथुमाव फैनाय जादों। जेरै बांसिनै बिमादों जिहेतु गथ'आ उन्दै खुदिया थाफायो। दा बे बेलायाव जों नुबाय माने जेब्ला माने बाथौ थानसालियाव थांगोन अब्ला बै समाव आर'ज गाबनाय समाव गाव गावनि गथ'फोरखौ जों लांफानायखौ नुवा। जायनि जाहोनाव दिनैनि बे उस्रिंखल जिथु परिबेस बे सोमजिदों सानदों। नंगौ। दा दिनैनि बेलायाव गावनि बिमा बिफाफोरा जेनेबा माइनावफोरा बिसेसके थानसालियाव थाङोब्ला गावनि गथ'फोरखौ लाङा। बेखायनो बिसोरो इसोरनि प्रति जिथुनिखि भाब भक्ति माने श्रद्धा नाम लभते गियानम होननानै बुंनाय बे बुस्थुआ गैया जादों आरो। दा श्रद्धा गैयैनि थाखाय मानसिफोरा उस्रिंखल जादों। मानसिनि साननाय हनाय बेलेग लामाथिं थांदों। खिन्थु बे गथ'फोरखौ माने मोजां लामायाव गोथों लामायाव लाबोनो हानाय जिखिनि गुन सतता नम्रता भद्रता बेफोरबायदि मोजां माखासे आचरन बे गुनफोरा बै बाथौ थानसालियाव थाङोब्लासो थानसालिफोराव थाङोब्लासो बिमाफोरजों थाङोब्लासो इसोरनि खाथियाव थाङोब्लासो माबा मोनसे गिनाय फैनानै बिसोरो बेखौ माने बाहायबाय थानानै बे मोनसे आखुआव माने माबा सोलायगोन आरो आखु मोनसे सोलायगोन आरो बिदि सानो। दा बोथोरावबो जों नुबाय माने गावनिखौ गारनानै खिन्थु बांसिनै ग्लोम ग्लोम खुदियाफोरखौबो आखाइ हमफा हमफा लांनायफोरखौ जों नुयो। खिन्थु गावनि धोरोमनि सिबिनायाव मा बुंगोन बेसो? दा बे जोंनि गावनि धोरोम सिबिनाया जिहेतु गोदोनिफ्राय सोलिबोदोंब्लाबो बियो समाजारि हिसाबै मोनसे बेंथेनायाव फैयाखैमोन नालाय। बे फैयावहाय जोंनि बाथौआरिफोरानो माने बेलेग बेलेग माबायाव थांनानै गुबुन गुबुन धोरोमाव बेनि गोहोमाव फैनानै बिसोरजों माबादोंमोन। बै उन्दैनिफ्रायनो बिसोरो जिथुनिखि बिमा बिफाया सोना लाबाय जे बेयाव थांब्लासो जों इसोरखौ मोनगोन नामा बेफोरबायदि साननायावनो हयथ' बिथांमोना थाङो। आरो मानसिया माने बिलाहि जिबनखौ नागिरो। बे बिलाहि माने जाक जमकता जोंखोल माखोल। दा जोंनि गेजेराव बेफोरखौ दाबो लाबोनो हायाखै। समाजाव माने माबा खालामनानै खौसे लाबोनानै बे जोंखोल माखोल जिथुनिखि मेला बायदि मोनसे सोमजिनाय थासारि बेखौ जोंनि गेजेराव लाबोनो हायैनि थाखायनो हयथ' जोंनि गथ'फोराबो माने बेखौ माने जोंनि फारसे उनफिननाय मोनसे जाहोन होननानै आं सानो आरो। बांसिनै दानि जिखिनि माने बिमा जादों दायो। दा बिमा जादोंब्लाबो खिन्थु दिनै गावनि गथ'नि फारसे सियारि गियानखौ होनांगौ। नाथाय बांसिन जाबाय गोनोखो दाजिमु बे मबाइल बे मबाइलजोंसो बांसिन बेस्थ' थानायखौ नुदों। जायनि थाखाय दायो सियारि गोहोखौ होनो हायैनि बेबो मोनसे जाहोन नामा? नंगौ, बेनो सियारि गियान होनो हायै जाहोना बेनो। खारन बे गोनोखो मुगाया ओरैबायदि जौगानाय समाव स्मार्टफन बयनिबो आखायाव जानानै ससियेल मेडियायावनो मुखुब थानानै गावनि खामानि दामानि गासैबो न'खर बेंनाय गासैखौबो बावगारलांनानै गुबुन गुबुन माने उस्रिंखल मोनसे बिमाफोराबो माने बेबायदि लामाजों आगान सुरनायावहाय गावनि गथ'फोराखौबो माने बे लामाजों लांफानो हायियावनो उस्रिंखलताया बारा जादों आरो। बिमा हिसाबै आं बे गोथार सानावहाय दिनै खावलायगोन जे प्रत्येक बिमा बिफाया गावनि गथ'फोरखौ जाहाथे सासे माने सुबुं सम्पद हिसाबै दायो मोजां सासे मानसि हिसाबै सासे मोजां नागरिक हिसाबै बे संसाराव गसंहोनो हायो। बेनि माबाखौ लाबोनांगौ, नाजानायखौ लाबोनांगौ। प्रत्येक बिमा बिफाया गावनि न'खरखौ बेंनायाव बिमानि जिथुनिखि गुन माइनावनि गुन प्रत्येक आइजोआ सासे सासे आइजो जायोब्लाबो हयथ' आंनि साननायाव माइनाव होननानै बुंबोला जिथुनिखि जों लक्ष्मी होननानै बुङो बे लक्ष्मी गियाना जुदि थायोब्ला साफ्रोम बिमाया सासे माइनाव जायोब्लानो बेनि गथ'फोराबो बेनि न'खराबो सोद्रोम जागोन आं बेखौ सानो आरो। बियाबनि आनसलिकनि जोंनि गबसासुबा गामिनि दालाइ आफादाव 13थि बोसोरारि जथुम्माखौ सावरायमेलखौ मेहेर गोनाङै खुंनायनि थाखाय जोङो गोसोआव खुसिनो जोङो
सानदों जोङो आरो बे खुंनायाव जोंनि माइनाव आफादनिनो आफादगिरि जोंनि सुमित्रा बायद' आलासि महरै जोंनि सिजौआरि सोमोन्दोनि सावरायमेलखौ जोङो दिनै जोंनो नांगौथिखाय जोङो बेखौ सावरायनो लानाय जादों आरो लोगोसे जोंनि बे गामियाव सफैनो हानाय जोंनि आलासि महरै जोंनिनो बिपिएफनि बारग' बिपिएफनि लोमस्राव सार दैमारि बेखौबो जोङो आलासि महरै मोननाय जादों। बेयाव गोबां मोजां जोंनि धोरोमनि सोमोन्दै सावरायनो गोलांबाय बेनिफ्रायबो जोङो हाजासे जों साबायखर बावबाय सारनिसिम आरो बे जोंनि गामिनि गबसासुबा गामिनि जोंनि गामिनि आरो जोङो आलासि महरै मोनदों जोंनिनो मानगोनां श्री दावबायसा बर' सार बियो मेन आलासि महरै जोङो लिंनाय जादोंमोन बेखौ जों हाजासे सारनिसिम जोङो साबायखर बावहरबाय बुंनायाबो जोंहा जोबोद एना गोरोन्थि जानो हानाय बेयाव माबाफोर जेनेबा बिनि थाखायनो जोङो जोंनि खाग्राबारिनिफ्राय सफैनानै गासै जोंनि माइनाव आफाद गासै जोंनि इउथनिफ्राय गासैखौबो जोङो जोंनि बे मेलखौ जों गोसो खुसिजों मेहेर गोनाङै खुंलांनो हानायनि थाखाय जों हाजासे गासैखौबो आं साबायखर होनाय थाबाय। गिबियावनो खुलुमबाय जों खाग्राबारि बियाब दुलाराय माइनाव आफादनि दाजाना होजानाय बानजाय आफाद जों बे बानजाय आफादनि जानानै जोङो खुंनानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो जोंनि खाग्राबारि बियाब दुलाराय माइनाव आफादनि जानानै जोंखौ खाग्राबारि ओनसोलनि बियाबनि सिङाव थानाय गासै गामियानो जोंखौ माने सहाय सहजुग जोंखौ खालामदों आरो जोंनिफ्राय जि एसे हायो बेजोंनो जोङो बिथांमोनखौ जोङो जोंनिफ्राय माने गोजोन होनो नाजादों हयथ'बा बिनि गेजेराव जोंहा माखासे गेना गोरोन्थि जालाङोब्ला निमाहा मोनगोन होननानै मिजिंथिबाय। लोगोसे जोङो जोंनि भेरगाव समस्तिनि EM सार बिथां मानगोनां दावबायसा बर' बिथाङाबो जोंनि गाहाय आलासि महरै बेवहाय जोंनि सावराय जथुमखौ बेखेवना होलांनानै जोंनि खाग्राबारि बियाब दुलाराय माइनाव आफादनि जिथामथि सावराय जथुम बेखौ मेहेर गोनाङै बिथाङा जोंनो बेखेवनानै होलांबाय बिनि थाखाय बिथांनिसिमबो जोंनि आरसिनि जानानै रोजा रोजा साबायखर बावहरनाय जाबाय। बेजों लोगोसे जोंनि खैराबारि समस्तिनि बारग' EM लोमस्राव दैमारि सार बिथाङाबो जोंनियाव फैनानै माखासे सिजौआरि गियाननि सोमोन्दै जोंनो आबुङै फोरमायना होबाय। लोगोसे जोंनि भेरगाव जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि मानगोनां आलासि बिथांमोनाबो फैनानै जोंखौ रंजा बाजायै बा मेहेर गोनाङै जोंनि जि मेलखौ माने बिथांमोना मदद होफैबाय बेनि थाखाय बिथांमोननिसिमबो साबायखर बावबाय। लोगोसे जोंनि खाग्राबारि बियाब दुलाराय माइनाव आफादनि बिथांमोन आफादगिरि गायनाथारि बिथांमोनाबो जोंखौ बानजाय आफादखौ दाना होनानै जोंखौ बे मेहेर गोनां जि सावराय जथुम बेखौ खुंनायाव जोंखौ खुंनायनि थाखाय जोंखौ सुबिदा होनायनि थाखाय जों बिथांमोननिसिमबो रोजा रोजा साबायखर होबाय।